हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर जों दिनै माखासे इम्पर्टेन्ट निउस लाना फैदों दानि माखासे इम्पर्टेन्ट निउस लाना फैदों ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गोबां खोथा मिन्थिनो हागोन जागायनायनि सिगाङाव जे नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला गाहायाव साबस्क्राइब बाटन दं गोजाजों लिरनाय बे साबस्क्राइब खालामनानै ला आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकन फैगोन बेल आइकनाव थोनानै अलखौ सेलेक्ट खालामनानै ला गासिबो फ्रि लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै जों मिन्थिखाबाय बयबो जोंनि भारत हादराव चाइनिज एबा जेरैबायदि बेन जाबाय बेबायदिनो आमेरिकायावबो बेन जासिगोन होननानै फोरमायदों आमेरिकायाव बेन जासिगोन 59 एप्सआ आमेरिकायावबो बेन जासिगोन होनना फोरमायदों बे साननैसोनि गेजेराव थाबैनो बेन जागोन होननानै फोरमायदों मानोना आमेरिकायाबो चाइनाखौ नायनो हाला जेरैबायदि नायनो हाला बेबायदिनो आमेरिकायाबो चाइना हादरखौ नायनो हाला दिनैनिफ्राय आरोबाव जरहाट आरो गलाघाट डिस्ट्रिक्टआव लकडाउन जागोन होननानै बुंदों दिनैनि मोनानि 7 बाजिनिफ्राय लकडाउना जागायसिगोन होननानै बुंदों बेहाय माखासे लकेल दखानफोरा गेलामाल दखानफोरा खुलिनो मोनगोन नाथाय एसेबां मानि खुलिनो मोननाय नङा बिसोरहाबो मोनसे टाइम टेबोल थागोन बेबायदिनो खुलिनो टाइम टेबोल थागोन एनि टाइम खुलिबाय थानोबो मोननाय नङा कोरोना भाइरासनि थाखाय माने गलाघाट आरो जरहाटआव माने गोबांनिफ्राय गोबां जागासिनो ओंखायनो माने होनाय जादों ओमफ्राय लकडाउना 7 बाजिनिफ्राय आरोबाव जागायसिगोन गलाघाट आरो जरहाटआव दिनैनि मोनानि 7 बाजिनिफ्राय नोंथाङा वाट्सएप सालायदोंब्ला सांग्रां जा वाट्सएपआव फैनाय गासैबो एसएमएसखौनो नोंथाङा फरवार्ड दा खालाम गुबुननो हरलाबाय शेयार दा खालामबाय मानोना बे नोंनि मोनसे शेयारजोंनो सोरखौबा खैफोदावबो खोख्लैनो हागौ ओंखायनो जानला मानला फैनाय एसएमएसखौ शेयार दा खालाम मानोना नों थोनाय बै लिंकआ नों बै शेयार खालामनाय लिंकआ गुबुननो शेयार खालामनाय लिंकआ एसएमएसआ जानो हागौ नों अफिसियेल सानदों नाथाय बे एसएमएसआ बे लिंकआ नों शेयार खालामनाय लिंकआ बे अफिसियेल नङा बे लिंकफोरा जाबाय हेकारफोरनि आखायावसो ओंखायनो नोंथांमोना जानला मानलानो शेयार दा खालामलाबाय गोबां खैफोद फैगासिनो दं बेबायदिनो गोबां सुबुङा बेबायदि जागासिनो दं सोरबाना एकाउन्टआनो जिर' जायो सोरबा ओरैबायदि मोनसे वेबसाइट दं नोंथांनो फैयो वाट्सएपआव फैयो जेरै ओरैबायदि वेबसाइट जाय वेबसाइटआव नोंथांनो देखायगोन बे सलानि दामा बे स्पर्टिंनि दामा बे टि सार्टनि दामा नोंथांनि थाखाय बेसेबांल' होनना नोंथांनि थाखाय 10 रांल' नोंथांनि थाखाय 10 रुपिस नोंथांनि थाखाय 50 रुपिस बेबायदिल' होनना बुंगोन नोंथाङा बेहाय फर्म फिलआप खालामनांगोन नोंथांनि बेंकनि डिटेल्स होनांगोन नोंथांनि एटिएमनि डिटेल्स होनांगोन होननानै बुङो नोंथाङा अर्डार खालाम होननानै नोंथाङा अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन होननानै नाथाय नोंथाङा बेहाय अनलाइन पेमेन्ट खालामना होयो गांब्रै गांबा बायो नोंथांनो अफार होयो जेनेबा 1000नि नोंनो 10टा 20टा बेबायदि अफार होयो नोंथाङा 1000नि बेहाय पे खालामो अनलाइन पेमेन्ट खालामो अब्ला नोंथाङा सानदों जानांगौ बे सलाफोरा टि सार्टफोरा नोंनो फैगोन नाथाय बे टि सार्टआ नोंनो फैनाय नङा नोंनि फैसाखौबो नों रिटार्न मोनफिननाय नङा मानोना बियो जाबाय अफिसियेल नङा बियो हेकारनि आखायावसो हेकारा नोंथांखौ जाम्बा खालामदों बेबायदि जोंनि गेजेराव बुहुत फैगासिनो दं आरो नोंथांमोना सांग्रां जा गोबां बेबायदिनो फन फैयो हेकारनि फन फैनानै हेकारा बुङो नोंथांनि एटिएमनि डिटेल्सखौ हर होननानै नाथाय बेबायदि खालामनाङा नोंथांमोना जाहाथे बयबो सेफै थायो स्टेट बेंकआ गोबां लन होगासिनो दं मानोना दानि कोरोना भाइरासनि समाव लकडाउननि समाव माखासे सुबुंफोरनो गोनांथि जायो गोबां फैसा थाखानि गोनांथि जायो बेनि थाखाय लन होगासिनो दं आरो दानि खेथिनि थाखाय आबादारिफोरनि थाखायबो गोबां लन होगासिनो दङ अब्ला लोगोफोर भिडिअ बेसिकआनोमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव